जों जेब्लासिम थागोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ रावबो जेबो खालामनो हाया जों जेब्लासिम थागोन अब्लासिम ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ रावबो फोजोबस्रांनो हाया आरो जों जेब्लासिम थागोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ रैखाथि होगोन आरो बेवहाय रावजोंबो कम्प्रमाइज गैया। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों जादों गोख्रों बाथ्राजों फिननाय होबावदों बिथां आसाम रायजो प्रेसिडेन्ट बिथां दिलीप शइकिया बिथांखौ आसाम रायजो प्रेसिडेन्ट बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप शइकियानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव जेब्लासिम जोङो बे समाव थागोन अब्लासिम जोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ रैखाथि होबाय थागोन आरो जेब्लासिम जों थागोन जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बा फोजोबस्रांनायनि एबा सोरबा सुथुरा जुदि बेखौ फोजोबस्रांनो नागिरदोंबा जों बेखौ रैखाथि होबाय थागोन आरो जेब्लासिम जों थागोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बे समाव रैखाथि होबाय थागोन आरो रावजोंबो कम्प्रमाइज गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कम्प्रमाइज जानाय नङा। बिथां प्रमद बर' बिथाङा गोख्रों जादों आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव बाथ्रा बुंथिदों 6 सिडिउलनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव दिलीप शइकिया बिथाङा मा एजेन्डाखौ लानानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा राजखान्थियारि फोसावदिं एबा राजखान्थियारि बाथ्रा बायदि बुंदोंना ना गुबुन मोनसे एजेन्डाजों बुंदों बेखौ जों मोनथिया नाथाय बे समाव ट्राइबेल एन्ड ब्लक आरो 6 सिडिउला दिनैनि जानाय बाथ्रा नङा बे गोलाव समनिफ्रायनो बा गोदो सिगांनि समावनो बे जानाय आरो जायखौ बे समाव सोरबा माबा मोनसे बुंब्लानो दिनैनो सोलायगोन एबा गाबोननो सोलायगोन बेफोरबायदि नङा बे आइनसो आरो बेखौ लानानै सोरबा जुदि सोलो बोलो खालामदोंबा बेखौ जोङो रैखाथि होबाय थागोन जेब्लासिम जों थागोन अब्लासिम बे ट्राइबेल एन्ड ब्लकखौ रावबो जेबो खालामनो हाया सोरबा जुदि फोजोबस्रांनो सानदोंब्ला बे फोजोबस्रांनो सानदोंब्लाबो बेखौ रावबो हाया सोरबा जुदि गाज्रि नोजोर होदोंब्ला बेखौ जों कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे जोंबो सोमावसारनानैसो फैनाय जोंबो नांनानैसो बे समाव आन्दोलन खालामनासो बे ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लक आरो 6 सिडिउलखौ जों मोननाय आरो बेखौ लानानै कम्प्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया होननानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दे दिलीप शइकियानि बुंनाय बाथ्रा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो हानि मोनथाय एबा बे समाव गुबुन जायगाफोराव असमियाफोरा हा बायनो हायोब्ला एबा बिटिआरनि सुबुंफोरा थांनानै बेवहाय हा बायनो हायोब्ला बिटिआराव असमिया सुबुङा मानो हाया आरो बेखौ लानानै बे समाव बिजेपि सरकाराव जुदि फैयोब्ला बिजेपिआ पावाराव फैयोब्ला बेखौ नायफामफिननाय जागोन बुंनायानो मोनसे ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गिदिर मोनसे सोंलु आरो गिदिर मोनसे बे समाव सोमावसारनायनि मोनसे जावरिखांनाय लाबोदों आरो जाय बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आबो गोख्रों जादों आरो बिथाङा बुंथिदों जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ दिनै जानाय नङा बे सिगांनि सानाव एबा गोदो गोदायनो जानाय आरो बेखौ लानानै सोरबा जुदि सोलो बोलो खालामदोंबा जों बेखौ ओरैनो नागारा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो सोरबा जुदि फोजोबस्रांनो नागिरदोंबा बेखौ जों जेब्लासिम थागोन अब्लासिम रैखाथि होबाय थागोन आरो रावजोंबो कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया नाथाय जोंनि ओनसोलाव बे ट्राइबेल एन्ड ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन बियो चेप्टार 10 1886 लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट चेप्टार 10 आरो 6 सिडिउलाबो बै समावनो जानाय दिनै सा सानजा भारताव गासै गंजि 6 सिडिउल काउन्सिल दङ दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा जोंबो दिनै सरकाराव दङ जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कम्प्रमाइज जानाय नङा बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया नाथाय जोंनि ओनसोलाव
बे ट्राइबेल एन्ड ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन बियो चेप्टार 10 1886 लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट चेप्टार 10 आरो 6 शिड्यूलाबो बै समावनो जानाय दिनै सा सानजा भारताव गासै गंजि 6 शिड्यूल काउन्सिल दङ दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामोना खामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा जोंबो दिनै सरकाराव दङ जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कमप्रमाइज जानाय नङा बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया नाथाय जोंनि ओनसोलाव बे ट्राइबेल एन्ड ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन बियो चेप्टार 10 1886 लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट चेप्टार 10 आरो 6 शिड्यूलाबो बै समावनो जानाय दिनै सा सानजा भारताव गासै गंजि 6 शिड्यूल काउन्सिल दङ दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामोना खामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा जोंबो दिनै सरकाराव दङ जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कमप्रमाइज जानाय नङा